लाइभ हरनांगौबा बेनो लोगोफोरा एकदम फ्रियावनो मोनदों होननानै एक जलायना जादायाव नै लोगोफोर मयना फुख्रि थांनायदो नेना मोनला दाबो इमान लेजि बालायलांबाय आं नेनो मन्दिराव थांनायदो लोगोफोर मयना फुख्रि खाथिनि मन्दिराव दासिमबो दामा नुयैफेराखै मयना फुख्रिखौनो बे फै ए भगबान दखना सखना गानबानो जायो थ' अखाबो हासिगोन अखा हाबा गाखोनो हागोन ना हायालै सिलाना जायो नामा थु गारिया सलाय ओइ आं सलायनो बादोंमोन गारिखौ सुवा खोमा मागोन दे माबा खादो लगाय खादो नामा नै खोलानो फुजायाव थांनायदो जोङो बिगुमै बिबनांनाय नै जा मैना फुख्रि खुलुम थांनायदो बल गोन्नाव आरनाय लानो होफैलाया बाबाबो लानांगौमोन आरनाय खैथा थाखा 8था जाबायना औ नै मैना फुख्रि लामा मोनफैहांबाय बेसे गोजान दंबायोबा थांफेराखैब्ला दिनैसो थांगोन एसे मोजां लामाफोरा गुजुनाय जादों साफाथारना गुजुनाया गोरान दाखा गुजुदो खनसेनो मोजां बोलो होना बुंदो गुजुनायानो सेक्स खालायनांगौ आयो गफायसर लामाफोरा मा जांख्ल' जुंख्ल' गोजा दाबो मोनला मालाय माबानायफ्रा फैबायानो थांनायफ्रा फुङाव थांनायफ्रा जोंहा दासो 1 घन्टासो जाबाय खोना जोङो मोनसिग्रा मोनां जाबाय मोनफैबाय लोगोफोर नै गारिखौ इयाव दोनबाय गारि लांजाला थाबायबाय दानिया गोजौ जायोना बुहुद बिराद मानसि आरो दिनै समबारखाय बेसे गोजान जाबायलै थाबायनो हागोन हाला ओइ खिफै गोजौ दंबयो ना गोजौ गाखोनाय स्टार्टिं जांबायानो है हाला नामा हो आंथ' नेहांबायानो अखा फ्रि फ्रि हानायजों मोजां जादों लोगोफोर अखा हादों माने गरम जायाखै अखा हानायखाय नङाबा खम गरम मोनगौमोन इयाव गोजौ जाबाय बिराद गोजौ जाबायना बारा मानोसैथ' ओइ सिंखि बिराद गोथौ थु अखा हाना थान्दा आराम जादों बिराद गोजौ लोगोफोर अखा हानायखायसो हादों सान्दुंबाथ' गरम बाहानायनि नामोन थ' बोलो हो भगवाननि नाम लानानै बलबो मोननानै मोनफैबाय हाय फर्स्ट टाइम मयना फुख्रि लाइन दङ सोंलाय बिराद गोलाव ओइ नोंना फुख्रिया नोंना बिराद गोलाव लाइन लोगोफोर लाखै एकबारे बिथा हा नांलाय लाफै जाबाय ओमफ्राय ओइ बाथौ
Iya. Apa borai bathौ. Tuh, फिस्ला दै. Orang थाबाय आरो. बिराद फिस्ला जादों एकदम. Ini Moina फुख्रिनि. फुख्रिया इनो आरो ना. ओरैबो मायबा थांनाय लामा दोङो. इनो आरो फुख्रिया लोगोफोर. नङा होमबा? फुख्रिनि रैसखौथ' मिथिला. मोनसे फुख्रि दोङो होनना मिथिनायखौ इखौनो इनो आरो माने. फुख्रियाव मा रैस दं इखौ जेबो मिथिया आङो. इमान खाथियाव थानानैबो जों फैफ्लांथारामोन ना? हा? अ. थ'। दंबोयो मन्दिर माने दिनै अखानि थाखाय थांनो हाला आरो मालाबा बोथोर मोजांबा थांसिगोन ना? अ ओरैबो दोङो ओरै साखै थांदो। हा? अ जानाय जायगाया फिस्ला जाथारदों ना? दिनै थांथ'ला इखि सायाव थांथ'ला मालाबा बोथोर मोजांबा फैफिनसिगोन हाबा अ बिराद फिस्ला जाखादों लोगोफोर ओइनो साखै मानसिफोर थांदो साखै थांजोबदो मानसिफोरा सोरबा सोरबा हा फिस्ला दे फैफिनबाय आरो लोगोफोर जोङो माने गासैखौबो खुलुमजोबनायासै जायोथ' भगबाना जेरावबो थायो फिस्ला दै आरो फैबायसो बान्दारा परथाफोर जालांनांसिगोन आरो थांबावनांगो दा खारलांफिननांगौ बेसेबा गोजान दा ओंखारनायाव खस मोनसिगोन खस जायो फिस्लायगोन आरो हमथा थ' थाब थाबनो थ' मानसि जादों बिराद हा इसोर बखै थांखो पुरा जानाय आरो ना फ्रियावनो मोननाय नालाय लायबानो मोनो जा फ्रियाव मोननाय बुस्थु जा दोखो जादों आरो माने ना लायबो आरो नांगौबा बेनो लोगोफोरा एकदम फ्रियावनो मोनदों होननानै जलायना जादायाव लायला जों थांसै जों नेला आरो नोंखौ नङाबा A few moments later. आरो जालायनोसैबा ओरै जानो हायो नोंसोरो दानिबो एकदम खावथन दामलेबले जना जादों मा होननो आरो ओरैबो दं नामा जग्रा ओरैबो दंस' नै मोनसेयाव फै बेखौ खोमसि नैयाव फै नैयाव स्रां बेयाव फै हा नै फेन दङ फै जालायबाय होख्लायलायबाय आसोला नों जायाखै जानोसो फैथारो आरो ना आं नोंसोरनि खुलुम फैनायखौ जानो फैनाय बायसासो नुथारो जानायाव खिन्थु तामाम एक्सपार्टनिफ्राय जानांगौ बाबु जानांगौ अ फालौ गोसाखा फालौ गोसा होनाय जाबाय एक्सपार्ट खिन्थु जानायाव ना आरो मायबा जाबावगोन नामा नायनो दै लाबाखै दै लाबो परथा मोना परथा जाखांबाय संनो गैला इसां जानो मोन नामा दानि फ्रिबो जाना फैबाय एख' संथ'वाखै सागर खिनोसो खारबायलै दरजा खुलि खिनो खारदो खिसारि जाना खिनो खारबाय